फट' तो सेन्ड करेছে স্যার লগতে बे हांसोना बोरमासो बिदोंना आया आं खोनास्लाबाखैना आं बाबायलै हांसोखौ जानो कमेन्ट खालाम दे दसे लोगोफोर एसे दसे रायलायनि आरोना ओंखाम जानो नागिरदों दसे ओंखाम उखैबायलै प्रबिन बसुमतारी हेल' ब्र होनदों नै हेल' ब्रादार जास्ट ओंखाम जानो नागिरदों आरोना टाइम जाबाय नालाय नै आयु 2टा नै 15 जालायबाय ओंखाम उखैबाय ओंखाम जानोसै आरोना माबोरै दं प्रबिन बसुमतारी सोंहरदों मोजाङैनो दङ ब्रादार मोजाङैनो ओंखाम जानो नागिरदों एसे मा ओंख्रि माने हटेलावसो नै बोरमाजों जानो नागिरदों सफैबाय नै फाइनालि ओंखामा एसे जालाबायनो नागिरदों आरोना नै बोरमा बेदर ओमफ्राय बेजों लोगोसे मा होफैखो नैबे दालि जालाबायनोसै आरोना लाब्रा लुब्रा दं नै जादो अके ब्रादार जानो नागिरदों ओमफ्राय पाउलुस मुसाहारि बबेयाव दङ ब्रादार आङो जास्ट बेंटलाव आरोना बेंटलाव फिसा खामानि दंमोन ओमफ्राय दा बेंटलनिफ्राय ओरै थांसिगोन बङाइगाव बेंटल गेट माबा काजलगाव थांग्रोगोन दा सारमोन दङ सारमोनखौ दोनहैगोन ओरैहाय सारखौहाय दोननानै फैनानै माबानोसै आरो बेलेग जायगायाव दालि आदसा कमेन्ट खालामनो हागोन दे एसे दसे लाइभ थानोसै आरोना ओंखाम जानायाव मैसो बेदरबो मोनजायो नामा रायाव लादा मैसोबो दंमोन दाबो मा दाबो दंमोन आइया मैसोबो दंबावोसो माथो मोजां जागौमोन माथो ओमफ्राय प्रबिन बसुमतारी गोथाव जाथारदों औलै मैसो बेदरखौसो बावनानै थाबाय आं मोजांथार हटेला बेंटलावनो आरोना मैसो बेदरबो मोनजाबावोसो आरो नोंथांमोनाबो फैनानै जाफैबानो जाबाय आरोना मालाबा समाव मोनसे खोथा सोंगौमोन बर' गाज्रि मोनाब्ला सोंनो हागोन दे जेबो नङालै गाज्रि मोननाय सोदोब गैया आंनाव मालाबाबो गाज्रि मोनदों आं ओमफ्राय मारिनाल बर' मा खबर मोजां ब्रादार ओंखाम जादों नै मा खबर होनदोंमोन आं पाउलुस मुसाहारि मानि बे प्रग्राम दंमोन नामा प्रग्राम गैया जास्ट ओरैनो आं हटेलावसो आरोना ओंखाम जादों दसे कमेन्ट खालामग्राफ्रा कमेन्ट खालामनो हागोन ओरैनो दसे आफादाव गैयामोन आरोना ब्रादारमोन ओमफ्रायथ' आरो जोंहा बर' हिसाबैहाय बिदिनो एसे एनै सहाय होफायोमोन आरो जोंनि बर' हारिनि बिर जोहोलावफोरखौ बेखौनो अबावबा बारहोहरनाय बा अबावबा सिखोमानानै दोननाय बे जोङो बर' हारि हिसाबै जों बर' थै दं हिसाबैहाय एसे एनै जों हारिनि मावबायब्ला सिखोमानानै दोनोमोन आरो एक्सुवेलि आं थांथाराखै मानो होनना बुङोब्ला आंना बिमा दंमोन नालाय बिमाखौ फिसिनांगौमोन दा बे हिसाबैनो आं थांनाय जायाखै आरोना बे बिमाया हमथाना लाखिनाय बायदि जादों नङाब्ला आं थांगौमोन माने रावबो गैलामोन नालाय बिमा बुरै आफाबो थैनानै आंजोंनो बे नेट प्रब्लेम जाब्रबबायदों थेंक इउ ब्रादार सोंनायनि थाखाय ना ओमफ्राय एकदम लोगो गोजा दंमोन आरोना गोबाङैनो
ओमफ्राय मा होनखो नोंबो अके अके गुड गुड अके थेंक इउ ब्रादार ओमफ्राय अबेनिफ्राय ब्रादार प्रबिन बसुमतारी मालाबा मालाबा लोगो मोनबा रायज्लायनो दाबावलै प्रबिन बसुमतारी जानाय आइटेमफ्रा मोजां मोजां दङ नै बे बेंटलनि हटेल आरो जोंनि बर'निनो बेदरा फारसेनिफ्राय दं हांसो फारौ दाउ बायदिसिना बोरमा मैसो बेदर गासिबो दंजोबो आरो ना नानि दालि लाबोलाय नारजि गैया दा अनलालाय अ आच्छा आच्छा माबा लाबो दे दालि पाउलुस मुसाहारि मोजां ब्रादार बारिनि मानसिफोरखौ हेफाजाब होनायनि थाखाय अके अके थेंक इउ ब्रादार जों हेफाजाब होलायनांगौ बर' हिसाबैहाय खारन जोंनि हारिनि थाखायनो बिथांमोना सेक्रिफाइस खालामनायनि नालाय दा बे हिसाबैनो जोङो माबा खालामनांगौ आरो ओमफ्राय अनसुमा पाउलुस हेल' राइडार कमेन्ट खालामफिनदो मानो दानखोथाय पाउलुस बरुवा ইনকাম দङ নাই কেনে আপুনি কমেণ্ট কৰিছিলে আকৌ ৰিকমেণ্ট কৰিব ডিলিট হ'ল আপোনাৰ কমেণ্ট কৰাটো কিহৰ কাৰণে বা ডিলিট হ'ল ओमफ्राय आंबो 1999 आव थांदोंमोन 1 इयार थानानै फैफिनदों अके अके थेंक इउ दे थेंक इउ स' माच ब्रादार गोजोननाय थाबाय ब्रादार ओमफ्राय दालाय माब्रै दङ पाउलुस ब्रादार मोजां दा खबर सबर ना लाइक डन अके आं थुबाय थाथ'ला दे ब्रादार ओरैनो दा माबा खालामसिगोन आं ओंखाम जागोन आखाइया लेथ्रानो मा ओइ रागा जोंहोबाय आंखौ लोगोआ फानलु जानांगौलै माथोबा फानलु जानो फानलु आं फानलु जायोलै कलकातायाव थायो आर्मियाव मावो नेक्स्ट इयाराव आच्छा कलकातायाव थायो आर्मियाव मावो ने ब्रादार थेंक इउ स' माच ब्रादार कलकातानिफ्राय आंनाव कमेन्ट हरनायनि थाखाय फैबा लोगो मोनगोन दे ब्रादार आसा खालामबाय पाउलुस मुसाहारि मोजाङानो दं ब्रादार अके थेंक इउ ब्रादार पाउलुस ब्रादार कलकाता हावड़ा ब्रिजआव एसे बेरायहैनो गोसो जादों र' मालाबा थांगोन आं गोखै फै प्लिज अके जागोन दे ब्रादार गरम सुटियाव ट्राइ खालामि र' मास मोनसेसो थांहोनानै कमेन्ट खालामग्राफ्रा खालामबाय थादो आं एसे ओंखाम जानि दे बा रिप्ले होलांबाय थाखागोन आं
बे गिलास लाबोलाय आंनो नानि मोनसे एसे बोदावनो एसे बोरैबा मोनोलै बोरैबालाय गुन्थुङावसो लुलालायलाङो आंना सरिलै ब्रादारमोन दे ओंखाम जानायावनो आं लाइभ होनाय जाबाय जास्टनो फानलुखौ जाजोबगोनलां जेबो नङा आरो ब्र जाबाय था अके नों जाखांबाय आरो आं लाब्राल' लाबोलाय नानि बे फाजा फुजा मैद्रुखौ लाबो दे मा एथ' हाखु दाखु ओंखाम जाखांसैलै बेलाय पाउलुस मा दाबिंखो ब्रादार बै माबाखौ लाबो मा होनोमोनलाय मुला ना मामोनलाय ए लाफासो इयो आस्सा जाजायो नांथ'ला ओइ कुमार नार्जारि जादो आदा सना अके अके थेंक इउ नों कमेन्ट नायना सुरस्तान Oh, आच्छा mana Fatabari? Fatabari kan ya? Sarja puna kita teh. Oh, baru nomor tim aja. Fatabari tim tu aja na? Oh, so. Fatla lagi tangla dan bilang kan na? Nuna na? Na itu tak? Engineer sadung nalai, jeng-jengkai. Anggu जागौमोन आदा आयो मोनजागौमोनलै कुमार नार्जारि फंबाय आयै मालाबा लोगो ला दे आं जाहोगोन खुनु टेनसन गैया ओइ आदा होन खुनु टेनसन गैया दे अबावबा नुबाथाय फाफ्लियाव बुज्रावनानै ओइ आदाल' होन आं कुमारबानो होन जानाय लोंनायाथ' गिदिर बाथ्रा नङाना लोगोफोर आयै मोनजागौमोनलै सरिलै ब्रादार दे आं जानायाव लाइक होबाय
प्रबिन बसुमतारी दोनथ'नोसै ब्र' रेस्ट खालामनोसै आं अके थेंक इउ ब्रादार गोजोननाय थाबाय दे ब्रादारनिसिम पाउलुस मुसाहारि मा नाम इन्जिनियारनि नामखौ बुंलायथ'ला दुखु मोननाय दा सरि दे ब्रादार खायफा बादिया माने दुखु मोननोबो हागौ नालाय आखां गाज्रि दा मोन दे आदा दे अके थेंक इउ Siapa sana ya? Aro Pathabari. Jahili. Boleh mati. Pathabari limpin lah bay. बिदिब्ला दे अरजाला अके थेंक इउ ओंखामा अयथासार गोबाव जाबायलै आं अयथासार गोखैलै लेबुआबो दोनथ'दो दे ब्रादार दे जेबो एख' उसुबिदा नङा दे ब्रादार दे ओंखाम जानायाव थानाय जाबाय दे बाय दे ब्रादार दे दोनथ'जाया जेबो नङा पाउलुस नै बेयावनो सारखौ दोनबोदों मोजां ओमफ्राय ओंखाम जायो सारखौ दोननानै नायखायो इंजिनियार सारखौ दोनबोदों थांफिननायसै मा स्किल फिसा गोबाङैनो स्किल ब्रिज कालभार्ट बक्स बेफोरबायदि थांसै नोंलाय फरायथ'दो जाबायनो दोनथ'आरा ओमफ्राय नों मा थाङा बानजायमोना मा काजलगाव हाबा जानो थाखो बानजायमोन उनसुमैनि हाबा ना सोरनिबानो बिदि होनलांदों जाखांबायलै थाथ' दे आखाइ सुनायनि लोगोफोर दं दा लाखौसो बेसेबां हाजार जाथ'दो दे ब्रादार दे आं जाखांबायलै आखाइ सुनि बायराव लाइभआव दासो सार एनी टाइम पास
दै लोंबावनांसैलै एसे मैसो गिदिरसो दंमोन ने होद ला जाखावगौमोनलै आं मा बोरमासो जाबाय आं होद गाबोन जाफैफिननायलै आं नुला होगौमोन आं मैसो बेदर गोरान दंमोन मिथिस्लाबाखिसैना हाब लोगोफ्रा हयथ' हाखु दाखु जाबायलै ओइ जादो ब्रादार सिबबाय मा दहायनि पर्सनाव थांनायानोमोन गारिया ओंखारगोनद्रा जों लोगो मोननाया बै लोगो मोनदोंब्ला जों ओइयाव खयथा गारि आइसि दुइथा ओमफ्राय थांफिननोसै दा दा फैफिननाय जों एसे सानैजों जों दा सारखौ गारनोसै जों सारा नागिरले फनसो हिनजागोन ना औ जायगा नाय जुदि কিমানখিনি লোক হৈছিলে আমি তাতে ওই নতুন ব্ৰিজ ওচৰত না ছাৰ दोनथ'नोसैलै बाय थ'सै दा 22 मिनिट थाबाय लोगोफोर बेस्थ' जालायबाय आं खामायलायबाय खायसे